आगोमाय जोनोम मोननाय सेथि हादान थुनलाइयारि आड्डा बेखौ सामलायनाय मानगोनां सामलायगिरि आरो लोगोसे बे आड्डाखौ गावनि गोसो गोरबोजों बिमा थुनलाइखौ सिबिनो थाखाय जोनोम होनो गोसोजों खुथार नाजानानै दिनै बे महर होनाय बिथां जोंनिनो गासैनिबो अनजालु फंबाय सपन कुमार बसुमतारी आरो लोगोसे दिनैनि बे जोनोम जाजेननाय आड्डायाव गोसो गोरबोजों थुनलाइ सिबिनो जुनै गावनि सोरजिनाय थुनलाइखौ बे आड्डायाव फरायथिनो फैनाय गेदेमा खन्थाइगिरि नोंथांमोन, आं खोथाखौ बारा फोलावा। आं मोनसेल' खोथाखौ एसे आं खावलायना दोनखानो लुबैदों। हयथ' जाय बेखौ जोनोम होजेनगिरि बिथां फंबाया एसे गोसोआव लोरबांथि जादों जानांगौ। आं आंनिफ्राय बेखौनो थुलुंगा बिबुंथिजों आं खावलायनो नागिरदों। फंबाया जाहाथे गोसोखौ लोरबां खालामा आरो जोनोमनायाव फिसा महरावसो जोनोम जाखायो। बेनिफ्राय बेखौ जेला जानाय लोंनाय बेनि देलायनाय दाफुंनाय गुफुं खाजा बायदिसिना हासार दै मोननानै जेला गेरेमसा जागोन अब्ला जों बेनि महरखौ गुबै महरखौ जों नुनो मोनदों। दा दिनै जोनोम गोदानल' महराव जों नुनो मोनदों, जायनि कारनाव गथ' गोरलैखौ जोङो दिनैनो आवसिया नांजेननायावनो जों जाहाथे गोसो गोथारै बोजबो आरो बिथां सपन फंबायखौ आं गोख्रोङै खावलायखाना दोनबाय जाहाथे जोंनि बे सालबारि बे हादान थुनलाइयारि आड्डाखौ जोंनि बे बेन्दोंआवनो लाखिनानै बेन्दोंनि मानसिफोरखौ जाहाथे बे आड्डानि रोसिखौ मोजाङै सोबनो होयो। बिनि उनाव जोङो देरखांनायनि उनाव जोंनि हालामाव जेला जोंनि जागायनाय दिनैनि गोरलै आड्डाया देरखांनायनि उनाव जोङो